गिबियावनो रुंसारि अजित नारायण बसुमतारीनि जिउमानि सदगतिनि थाखाय आङो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबदों। बिथाङा जेन' सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो आरो सोरगोनिफ्राय बिथाङा जेन' गावनि भक्त फिसाफोरखौ इयुनाव दुखु खस्थ' गैयाजासे गोजोनै जाथे लाखिनो हायो, बेनि थाखाय जेन' नाहरो। आफा बोराइ बाथौआ जेन' भक्त फिसाफोरखौ मोजाङै खांलाङो, आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखौ मिजिंथिबावदों दि दिनै बिथांनि एबसेन्सआव, बिथांनि गैयैयाव जायफोर भक्त फिसाफोर दङ, धोरोमनि रिति निति आसार आखुखौ लानानै बे धोरोमखौ जेन' गेवसारनायाव, फोसावनाय फेहेरनायाव जाहाथे मोजाङै खामानि मावलांनो हायो, बेखिनिखौ मिजिंथिबाय। बाथौ धोरोमा गोजामसिन धोरोम बर'फोरनि, बिनिनो अजित बाथौआ मोनसे दालाय आरो बिथांनि बे फोरोंनायनि गेजेरजों गोबां भक्त फिसाफ्रा दिनै बे धोरोमजों लोब्बा जादों आरो बे धोरोमाव थानानै गाव गावनि न'खरनि मोजांनि थाखाय निस्सय बे धोरोमनि गेजेरजों बोर मोननो हादों आरो बेखायनो दिनै हाजार हाजार भक्त फिसाफोरा अजित नारायण बसुमतारी बिथांनि फोरोंनाय सानथौ सानस्रिजों लोगो जाफैनानै गाव गावनि न'खर आरो गावखौ दैदेननायनि थाखाय बे धोरोमखौ ग्रहण खालामदों आरो बेबायदिनो मोनसे गोजोननाय, न'खर गोजोननाय, बेक्तिगत गोजोननाय, बे बाथ्राखौ हयथ' बिथांमोनहा मोननो हादों। बिथांनि माखासे जिउ जारिमिन, माखासे लिरथुमबा लिरनानै दोनजानाय जादों, बेवहाय माखासे सेबखांनो थाखाय सरकारनिफ्राय माबायदि? अलरेडि जोंहा दहाय रनजित बसुमतारी मानगोनां EM बिथाङा माखासे खोथा हयथ' निस्सय बुंलांबाय, बिनि थाखाय मा खालामनाय जागोन जाया। आंबो जिथु सरकारनि दोलोजोंनो दंफायो, निस्सय बिथाङा होलांनाय जिफोर बाथ्रा, बे बाथ्राखौ जाहाथे जोङो गद गदै मावनानै दिन्थिनो हायो, बिनि थाखाय निस्सय बेखौ नाजानाय जागोन। बेखिनि बेनि गेजेरजोंनो आरो मोनसे सोंथि, दिनै जोंनि माखासे लाइमोनफोरा माखासे धोरोम बिथिङावहाय बाहागो लायालासिनो माखासे गोबां बिदिनो एन्टि ससियेल एक्टिभिटियाव माखासे बाहागो लाबाय थानायखौ नुनो मोनो, बेनि सायाव बियो जोंनि न'खर अबस्था एबा बेबस्थाजोंबो सोमोन्दो दङ। मानोना जोंनि बर' समाजाव जों हयथ' अजित बाथौखौ आं होनाखै, जे माखासे धोरोमाव जोङो नुयो जे उन्दैनिफ्रायनो जाय गथ'फोरखौ जोङो धोरोमजों लाफानानै गियान होलाङो, बै गथ'फ्रा, बै लाइमोनफ्रा निस्सय धोरोमनि फारसे, अबंनि फारसे मोनसे गिनाय बा फोथायनाय थायो। नाथाय जों ओरैबायदि मालाबा नुयो जे उन्दैफोरखौ जों धोरोमाव लाफाया, खुलुमनायाव सिबिनायाव लाफाया, नियम निथियाव जोङो बिथांमोननो फोरोंनाय जाया, जायनि थाखाय लाइमोनफोरा बर'नि गेजेराव माखासे लाइमोनफ्रा बांजांनिया जानायखौ नुदों आरो धोरोमजों सोमोन्दो गैयाजासे, धोरोमनि फारसे गंग्लायनाय गैयाजासे दिनै ड्राग्स बा बिदिनो फेग्रा मुवा जानायखौ नुदों। ओंखायनो धोरोमखौ जेला मिथिगोन, अबंखौ जेला फोथायनाय फैगोन, निस्सय बे थासारिया गैया जागोन। बेखायनो जोङो मोनफ्रोमबो न'खरा गाव गावनि गथ' गथायखौ उन्दैनिफ्रायनो धोरोमाव लाफानानै धोरोमनि नियम निथि खान्थिफोरखौ होलाङोब्ला निस्सय बे जेंनानिफ्राय जों बारग'नो हागोन होननानै आं सानो। आरो जोङो नुनो मोनबावो दि माखासे गुबुन गुबुन धोरोम बा बायदि गुबुन गुबुन धोरोमानो गावजों गावनो माखासे मुगैलायनाय बा माबा मोनसे मुं सुलायनाय बेफोरबायदि जों नुनो मोनो। बिनि सायाव मिलायलायनो थाखाय माबायदि बुङो? धोरोमा जाहैबाय अबंखौ मोननो हास्थायनाय, अबंनि खाथिसिम सहैनो थाखाय जेफोर लामा, बे लामानिनो धोरोमा मोनसे दरखं बादि। आरो बेयाव आं सानो बियो गावनिखौ मोजां मोननाय, आरो बे मोजां मोननाया खम मोजां मोननाय आरो बारा मोजां मोननाय, बिनि सायाव निस्सय सोनारदों। निस्सयबा जायफ्रा गावनिखौ बांसिन मोजां मोनदों, गावनिखौ बांसिन फोथायदों, बे मानसिफोरनि खुगायाव हयथ' सोरनिखौबा एसे मुं सुनाय बा हेव खालामनाय नुगोन। नाथाय धोरोमा बेखौ माने थोना, इसोरा बेखौ थोना। मानोना लामाया आलदा आलदा जानो हागौ, दरखङा आलदा आलदा जानो हागौ, खिन्थु सहैनांगौआ बे सासे मोनसे जायगायावनो। बेखायनो खावलायगोन जे बेबायदि राव बाहायनायनिफ्राय जों जानगाराव थानांगौ। आरो धोरोमा जिथु
खौसे खालामनायनि खोथा धोरोमजों जोङो इसोरखौ मोनहैनायनि थाखाय जिखिनि लामा बे लामाखौ जोंहा मोनहैनांगौ बेखायनो बे मुं सुनायनिफ्राय जों जानगाराव थायोब्ला जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिया निश्चय फैगोन आं फोथायनाय दं। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।